वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। ओमफ्राय नै आङो जोंहानि न' खाथियाव दैमाया देरदों नालाय फार्स्ट दैबाना जादों। ओमफ्राय बेखौ देखायलांसै नोंथांमोनजों शेयार खालामसै। नायलांबाय थादो बेसेबां गिदिर देरदों, माबायदि जादों देखायलांसै आङो। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै माबायदि जादों, बिराद देरदों नै। ओमफ्राय अमायाबो गाबगासिनो डिस्टार्ब। आंनि हाबानि अमा रायजोफोर देरबाय फार्स्ट दैबाना बेनो। र' बैथिं देखायहैनो आङो एसे थांबावनानै। औवायाव दमना होदों ओमफ्राय एब्रेबो बेया साथायाबो जि डिस्टार्ब नै नांथाबाय थायो। र' देखायनोसै आं एबार। लोगोफोर आङो मा होनो थाब थाब भिडिअ लाबोनो हायाखै, बिनि थाखाय सरि। माने माखासे उसुबिदानि थाखाय आङो भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायाखै। माने मा होनो दायो मा होनो आंहा एग्जाम जागासिनो नालाय, बिनिखायनो भिडिअखौ लाबोथ'नो हायाखै। एग्जाम जोबोब्ला आङो थाब थाबै भिडिअखौ लाबोनो नाजागोन, बेनोसै। ओमफ्राय मा होनो आङो मोनसे कभार भिडिअ खालामदोंमोन आरो, ओमफ्राय बेखौहाय मोनसे प्रब्लेमनि थाखाय आङो चेनेलाव होनाय जायासै। बेखौहाय आंनि कृष्णा गयारि फेसबुक पेजाव होदों, बेखौ थांनानै नायबानो जाबाय नोंथांमोना। थामाम दाहार गारबाय नै जं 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 होनलायखायो फाख्रियावहाय। ओमफ्राय बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै। ओमफ्राय ब्रिजथिंजायबो नायबा नायदो, ओमफ्राय आं हारसिंखाय थांला। बेयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै आं। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनगोन।